जिलेले जिलेले आयौ आयौ जिलेले मस्ती में आयौ आयौ मस्ती में मोनबाय आं साख्रि मोनबाय दुगा जानो मोनमारथारबाय दानिया गारि बायगोन साखा गंब्रै गारि लागोन दुगा बयनिबो सिगाङाव सलायदोंना खिन्थिफुंगोन बिदि होननानै आंनो हाथर आरो अमृत बिदैखौ होनो दाबावदै नङाबा नोंनि साखा गंब्रै गारिखौ नारें सुजों पाम्पचार खालामहैबाय थागोन आं नै जागायजेनबायानो सुथुवा सासे जागायजेनबायानो नंमारगौसो मानसिया माहाजोनफोरखौ मेगन सामारो मानसिफ्रा गावबागाव खामायनानै जानो हाया मालायनि खामायनायखौ जि मेगन सागोनलै दा मेगन सानायानो ओरैबायदि सागोन बानलु आलौनाय वाटाक सासिगोन बिसोरो आंनि साक्सेसखौ नुनानै अमा राजा बुरबक नोंलाय बे साख्रिखौ नोंनि टेलेन्टजों मोनाखैना नों भिक मागिनानैसो मोनदों मा होनो भिक मागिनानैसो मोनदों होनदों आंनि साख्रिखौ ओंखार आंनि बाइकनिफ्राय जल्दि ओंखारालां नोंजों बाथाबनानैनो थाबाय थादों आं बिखम बेथाल बायदिनो आंनो जौ आरो अमा बेदर होबानो जाबाय मालाय न'रावबो गैया नामाब्रा आं साख्रि मोननायनि खबरखौ बयनोबो होनो सानदों आइलाय आफालाय जोंख्लिबलाय हांग्रिमोनदै सोरलाय नों साखनद्रासो नामाब्रा आं डाक्टरसो आया सोरबा कर'ना जाबाय नामालाय रावबो कर'ना जायाखै न' सिङाव थां गुड निउसखौ मोनगोन मानि गुड निउसब्रा ना हांग्रिमोनदिया थैसिगोन साला सुवाद बैमान साला हांग्रिमोनदिखौ थैजानो लुगैलायनाय हरलाय हांग्रिमोनदिखौ आंनो लानानै थांगोन आं बुरबक साला आच्छा मानि गुड निउसलै र' खोनासंहैथारनि आं मानि गुड निउस होलांखोबा डाक्टरालाय आंबो खोनासङो हांग्रिमोनदि डाक्टरा मानो फैनायमोनलाय डाक्टरा खोन्थायासै होमबा नोंनो आच्छा बे उदैनि थाखाय फैदों नङासै गेस्ट्रिक जादों साला थिगसे जासोनानै लोंसोनानै मालायनि सा मोदोमफोरा फुंलाजोब्बाय उदै देरलाजोब्बाय बेफोरनि थाखायनो फैयाखै होनलाय नङाहाय मा होमबालाय मानोथो फैनायमोनलाय डाक्टरालाय ना कर'नासो जाबाय ओमफ्राय बे उदैयालाय मानि इसिबां गिदिर जानानै थाखो बिफा जासिगोन नों बिफा मा नों बिफा जासिगोन आं बिमा जासिगोन मा होनखो आं बिफा जासिगोन मा होनखो आं बिफा जासिगोन बिफा जासिगोन होननायखाय बिराद खुसि जाथारबाय नामासै मानसियालाय मा खोनाखो आं अमा राजा मानो खुगाखौलाय बेबायदि ब्लां सिनानै लाबाय थाखो मैद्रु फिसा हाजालायनाय मालै आंखौ गाननानै सानैजों गुड निउस होलायलायगासिनो नामाब्रा आंबो खोनासङो हांग्रिमोनदि देलाय खोन्थालाय मा निउस माबाहाय अमा राजा बिफा जासिगोन आरो आं बिमा जासिगोन मा होनखोलाय माब्लानिफ्राय बिदि जाखोब्रा हांग्रिमोनदि बेफोरखौलाय मानोसो नांबाय थागौ दालाय खुसिनिसो बाथ्रा दा आं बिमा जासिगोन नोंहा बिब्दि जासिगोन सन्थला मानिफ्राय मा जालांखोब्रा आंसो हांग्रिमोनदिनि गथ'नि बिफा जानो सानदोंमोन अमा राजा मा खुगा सिबाय थाखो अमा राजा हांग्रिमोनदि डाक्टरा नोंखौ उल्लु बानायना गालाङाखैथ' नोंखौ उल्लु बानायना गालाङाखैथ' माबोरै नों बिदि जानो मोननांगौ मैयासो नोंनि उदैया मोजांमोन दसेनो बोरै उदैया गिदिर जाखो बोरै सोंखायो गावहानो मालाबाबो आंनि उदैखौ नायो आंनि उदैया मालाबानो देरनानै थाखाबाय बोरै आं लाजियो मा लाजिलाय लाजिनांगौ टाइमाव लाजिया सिरियास टाइमावसो लाजियो जल्दि खोन्था मानिफ्राय मा जालांखो बेफोर खोन्था जल्दि बांग्रिं फैखालि आंखौ खबर लादोंमोन ना आंखौ अनदोंमोन ना जाबाय हांग्रिमोनदि जाबाय बिनिफ्राय आरो आंनि खोमा फारनाया खोनासंनो हानाय गोहो गैला जाबाय बिनिफ्राय आरो जेबो दा बुंसै नोंहालाय माथो जाखो एसेनि बेराम नों मा बुजिनो खाफाल जिला थौ अमृत बिदि नागिरनोसै बहाबाफोर हांग्रिमोनदि थादो दे मोजाङै जोथोन लादो मोजाङै जानो लोंनाय खालामदे गोरा खामानि मावनाङा दे जागोन बे अमा राजालाय खुसि नंमारगौना नंमारा जाखो मालै अमा राजा मोखा बिलना पाम्पचार थांनाय बायदि मानो बिदि बिराद गिदिर पाप जाबायलै आंनिफ्राय नोंलाय माथो पापखौनो मावबाय थाखायोब्रा अमा राजा नोंबा माबा मोनसे पापखौ बुंखोब्रा दुखुलै बम्र दुखु सायाव आरोबाव दुखु जाबसिननानै दाहो खोन्थागोन ना बोरै जाखोथाय हांग्रिमोनदिनि उदैया देरलाजोब्बायलै आं लाजिबाय बिराद गाज्रि लाजिबाय आं अमा राजा
मानसिफोरखौ लानानै बास्लाबाय थानांलालै नोङो रानथें लोदो होननानै आरो अमा राजा नोंहाथ' गुड निउस दंबावोसो अमा मास्टार जासिगोन नों अमा राजा मास्टार गुड निउसखौ आंनि बेड निउसआनो जानानै गारबाय जानानै जाख्लाबजोब्बाय गुड निउसखौ हेय खिन्थालाय मा जादों होमबा खोनासं हांग्रि मोनदिया गथ' जोनोम होसिगोन गथ' आया मोजांसो बिदिबाथ' नों बिफा जासिगोन हांग्रि मोनदिया बिमा जासिगोन जों जासिगोन बिबथै नाथाय आं बिफा जानो गोसो गैया मिथिबाय आं सेंग्रा मानसि सेंग्रायैनो थाबाय थानो लुगैयो आंनो झामेला नाङा मिथिबाय ओरैनोबा हिनजावानो झामेलाखा आफोदखा खैफोदखा आंनि शनि ग्रहखा मंगल ग्रहखा आरो बिनि सायाव अलखद फैबावगासिनो दं अलखद ओइ स्वाद मोसौ अमा राजा न'आव गोदान आलासि फैगोनखौनो नों बिदि होनो नामा हामगौ नामा नों खेबसे हाबा जानानै नाय माबायदि मोनो जोबथेसालियाव थानाय बायदि मोनो जोबथेसालियाव जेखौबो गोसो बायदि जानो लोंनो मोना मिथिबाय न'आव थाब थाब हाबहैनांगौ लोगोफोरजों पार्टि जाबाबो हिनजावनि फन फैबाय थायो मिथिबाय आइ सिगिनालाय बारा सिगिबाय गियोलां बेनिखायनो दुखु जादों आं दुखु बिराद गिदिर दुखु जादों आं दिनै दुखु थेवबो जेबो नङाब्रा बहाथो सेंग्रानि जिउखौ मोनबाय थानोब्रा थाब थाब बिफा जालै नङाबा फिसाफोरा लाजिगोनसो आंना बिफाया मानसि बोराय होननानै बिनिखायनो सेंग्रा बैसोआवनो बिफा जा एसेबांथ' बिफा जानो लुगैदोंबालाय नोंहालाय माथो हिनजाव लायाखैब्रा दुमफाव नायफिनाबालाय आरो होद खालि दुमफाव माथो खालामनोब्रा दुमफावखौनो बोरैबा मेगनाव नांबाय फेसबुकाव नुनानै गोसो थोबाय दा गारनोनो हालालै आं दुमफावखौ बादो आंहानो मा जानानै दङ आंहानो मानसि गिदिर अलखद फैगासिनो दङ नोंसोरनि लाभ स्ट'रिखौ खोनासंनो इन्टारेस्ट गैया आंनाव मा जाबावगोनब्रा ये क्या हुआ कैसे हुआ क्यों हुआ सो भी हुआ आयु हाबा जाखांबाथाय मानसि गाज्रि ब्रा जेरैबो सान्थि गैया संख्रि बानलुनि टेनसन गथ' गथायनि टेनसन दा गथ' जोनोम जालायसिगोन बिनि स्कुलनि टेनसन गाननाय जोमनायनि टेनसन आयौ सेंग्रा बायदि जामारालाय बेनिखायनो ओइ थिदे सेंग्राफोर खोनासंनानै ला गोसो थोलायनोबा गोसो थोलाय मेजर लायदोंबा मेजर लाय थेवबो थाब हाबाखौ दाजा हाबा जायोब्ला मिथिबाय हाबा जायोबा बाला गुदुङाव गावनि आथिंखौ सोमब्रना लानाय जायो दै गुदुङाव गावनि आथिंखौ सोमब्रना होनाय बायदि जायो मिथिबाय मालायखौसो खोनायोमोन थाब हाबा दाजा हाबा जाखांबा फस्थायहैनाय जामारबाय दालाय आं गाबनांगौ जाखो ना मिनिनांगौ जाखो ना दुखुसो जानांगौ जाखो आबलै नोंनि गाबनायखौ एसे नायनो लुगैदां दस एसा आंनि खिथुआव अर नांदों हो आंनि खिथुआव अर नांनायखौ नुखानानै आरोबाव केरासिनसो लुदेरना होबावदों नों सुवा आंखौ उल्था फुल्था बुंबाय थानांलालै थां न'आव थांनानै न'खरखौबो एसे नायहैदो हांगोर मोन्दिखौबो एसे खबर लायदों थां सानथला नों मानो दुखु जादों हेगाब आखाया हेगाब सानथला मा जादों ओइ आंनि खाथियाव दाफै आं बिराद टेनसनाव दं सानथला टेनसनाव थानाय मानसिखौ हारसिङै हेगारनानै होनाङानो बेनिखायनो आं नोंनि दुखुखौ राननानै लागोन नांगौबा नोंनि सुखुआव आं बाहागोखौ लाफाया थेवबो नोंनि दुखुआव आं अराय सम थाफागोन दावसो देलाय बांद्राय थङालि बाङालि एकदम जिगालि फागालि देखायबाय थानाङालै थां बिनिफ्राय गावहा आंखौसो रागा जोंबाय आं माबाफोर गोरोन्थि मावबाय नामा सानथला औ आंनि खर'नि बेलेगखौ जाफैनायानो गोरोन्थि मावनाय जादोंमोन बेनिफ्राय नायला नोंखौ सानथला नोङो माबा मोनसे टेनसनाव थानायखायनो टेनसनखौ होखारनो थाखाय आंखौ रायदोंना आं मिन्थिखायो दे राय जेबो नङा मानसि थङालिलै मानसियालाय सानथला नों आंखौ सोबाबाय औ ओरैनो बाराखै आंना मिटार सहैखाना दंखायो आरो नों आंखौ पिटिसन बायदि थां आंनि मेगननि नोजोरनिफ्राय आंखौ नों बुबाबो आं नोंखौ मोजां मोनबाय थागोन सानथला थां बुफ्लांदों थां न'आव थांना गाबै थां दावसो देलाय
बोरैबा रागा जोंफ्लांनानै नोंखौसो सोबाफ्लांबाय निमाहा होदो दाउस्रि देलाय थां न' थां आव आव दाउस्रि देलाय आव आव जेबो नङा आंखौ बुनायावनो नोंनि खुसिबा आं बुजानोबो राजि बांद्राय मोजां जानो हामा दाउस्रि देलाय बांद्राय मोजां जानायनि साजाखौ आं मोनगासिनो थां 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 न' थां दाउस्रि देलाय थां थां